खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो दायो एसे मोजां फिल खालामदों मानो होनबा रिधिमानि लोमजानाया एसे गाबाय ओमफ्राय सासेनावसो एसे दुंहांदों आरोना खिन्थु जोङो बिनो दानिफ्रायनो होखाबाय मुलिखौ जाहाथे माने जानो हाया आरोना बांसिन जेरैबायदि बेखौ जारिदोंमोन बेखौबो जारिलांखाबाय थादोंमोन आरोना ज'यैनो ओमफ्राय आंनासो नै मारिबा जाबाय माने नै मारिबा जाबाय आंना गहैजायाखै माने गथ'फोरखौ ओरै खालामनायावहाय आखाया माने ओरै मारिबा जायोना ओरै जालाङोना बिदि जादों गथ'फोरखौ नायनायावनो गावखौ माने नायनो सम मोना जोङो ओमफ्राय दिनैहाय आङो न'आव थांफिनसिगोन राजामोना फैबाय लांनो आइ बाबा फैदों ओमफ्राय आइ उन्दैयाबो फैदों बिसोरो एक्चुअलि भकतपारायाव थांना फैखांबाय ओंखाम सोंखाम जानानैहाय थांसै आरो जोङो न'आवहाय ओंखाम जानायाबो मा दिनै निरामिससो जाहैबाय ना मानो होनबा पुर्निमा दिनै पुर्निमाया थाब जोबनायमोनब्लाबो जानो मोनगौमोन बाट पुर्निमाया दिनै हरावसो जोबखागोन ओंखायनो उपाय गैया निरामिससो जानो गोनां जासिगोन आरो आलासिफ्रा गोबावजों फैदोंमोन माथो खालामबावनो पुर्निमायावहाय जाया नालाय ओंखायनो दायो गैला निरामिसखौनो जालांनांसिगोन आरो नै बेहाय मा संदों पनिरजों टमेट' बेखौ संदों आरोना आलु होदेरनानैहाय बेहाय दङ दालि स्कस ओमफ्राय बेयो जायो पटल एवनाय ओमफ्राय बेयो जाहैबाय आलु बुट काबुलि बुट निरामिससो मोनजाबाय आलासिफ्रा पुर्निमानि दिनाव सफैबाय नालाय जादो होमबालाय मा बानायदों गथ'फोरनो दालिम जुस गथ'फोर फैनायनिफ्राय आं मोनजालानो माथो जानोसै आंबो मोजां मोनथारो दालिमखौ जानो र' जानो होगोन ओंखाम जाखांबाय जोङो ओमफ्राय थांनो थाखाय लासैनो रेडि जाहांबायबो माल माथाफोरखौ थिखोहांनोसै माने बिदिनो जाबाय थायो आंहा थांलाय फैलाय ट्रलिखौ लाबोलाय लांलाय ओंखायनो आङो दायो लांब्लाबो माने ट्रलिनिफ्राय गासैबो जिनिसखौ दिहुनजोबा आरोना गथ'फोरनि बादै गथ'फोरनिखौथ' नांबाय थागौ जाखायो नालाय आंनिखौ आङो माने दिहुनानो आरो थांनाय बारावबो आं दिहुनखायाखैमोन फैनो गोनां जाखागोन साननानैहाय ओमफ्राय ओंखायसो माने थाबैनो फैनो हादों आरोना थांनाय बारावबो आङो गथ'फोरजों थायोब्लाथाय माने पेकिं खालामनो बिराद खस्थ' नालाय ओंखायनो आङो बे आइडियाखौ माने लाबाय आरोना ओमफ्राय नै आंहा गथ'फोरजों लोगोसे गोलोमनाया नै माइसुं बिरलाय लांबाय आरोना मोखांनि अबस्थाखौनो दानायसै आरोना रावबो केयार खालामनोनो सम मोनाखै ओमफ्राय नै थांनो सम जानायखाय आङो मोनसे खोथा फोरमायनो सानदों माने शेयार खालामनो सानदों जे नोंथांमोनना जायोना जाया बिदि आंना जायो आरोना न'आव फैब्ला माने आङो समखौ लासै थां बिदि जायो आरोना बाट समा ओरैबायदि थाब थाङो माने गोबाव थाब्लाबो माने मैयासो फैदोंमोन माथो दाख्लैसो फैदोंमोन माथो बिदि जाबाय थायो आरोना थांनो गोनाङानो जाबाय ओंखारनांबायानो बाट माथो खालामबावनो ना हिनजावफोरनि लाइफआनो बिदिखा गावनि न'खौबो नायहैनांगौ जायो सामलायनांगौ जायो आरो बिथिंजायबो बिमा बिफानि न'आवहायबो थाफैनोबो लुगैयो बाट हाबानि उनावथ' जोंना न'आ बैसो जायो बैसोजों लोगोसेसो माने बे सोलायो खोमा आइमोनाबो जेरैबायदि खम थांग्रा जायो बैसो जाबाथाय बिदिनो जालांगोन खोमा जोंबो दायो खिन्थु फैनोथ' बिराद लुगैबाय थायो आलासि जानो दाथ' नै गथ'फोरा देरबाथ' आरो फैनाया बांसिन जागोन माने आबैमोनाव थांनि आमाइमोनाव थांनि बिदि जायोब्ला दायो नै रेडि जाहांबाय आङो आरो फैफिननांखागोनानो भट होनो फैनांगोन भटनिबो नामखौ दानस्लायनाय जायाखै हजोंहाय बेहायनो फैनांसिगोन मोजांबो ना फैनायनि मोनसे चान्स दङ जेनेबा भट हैनो थांगोन होननानैहाय न'आवहाय फैनो मोनबाय बिदिनोसै आरो चान्स नागिरबाय थानांसिगोन न'आव फैनायनि न'आवथ' सफैबाय न'आव सफैनाय लोगो लोगोनै दाना खामानि मावलायबाय आङो बे खामानियानो जाहैबाय बेग आनलड खालामनाय गथ'फोरनिखौल' खालामगोन आंनिखौ खालामला न'आव फैबाथाय मोनसे ओरै जायो आरोना फार्स्टआवनो आङो गावनि रुमखौ गावनि बायदि खालामग्रोजेननानै लायो आरोना जेब्लासिम माने आं लुबैनाय बायदि रुमा जाया साफा जाया बा जिफ्रा खननाय थाया अब्लासिम माने आं थानो सुखुवा आरोना आं मेंबाबो बेखिनि खामानिखौ मावखाथारगोन आरो नङाबा आङो रुमावनो उन्दुनो सुखुनाय नङा आरो मानोथाय आं मोजां मोना आरोना बेबायदि खनाबा डिसिप्लिन जानानै थायाबा दायो बेखौनो खालामगासिनो दङ आङो फार्स्टआवनो माने आंनि रुमखौ आंनि रुम बायदि खालामग्रोनानै लादों राजायाबोथ' बेसे मा खालामनो आरोना बेथ' फुरा साफा खालामनानै गारनानै दोनदों धुला बाला जेबो गैया रुमावहाय बास बेयो बिसना सादोर बनो रोङा हौवा मानसि जेबो एक्सपेक्टबो खालामखायाखै आङो बेफोरखौ बखांबाय बनानै गथ'फोरखौ फुथुनानै लाग्रोबाय गथ'फोरखौ फुथुनानै लायाबा जेबो खामानि मावनो हाया मिथिखायो नोंथांमोनहा दायो आं बेखौनो आनलड खालामगासिनो दङ बिसिनि वार्डरबाबो ओरैबायदि गाज्रि जानानै दङ माने सानसे फुरा आनलड खालामनानैहाय मोजाङै खनफिनजोबनांसिगोन आरोना आङो बेनोसै जि खननाय जि सुनाय बेनोसै खामानिया मा
माथो होनबावनो दायो आङो नै जिफोरखौनो आनलड खालामगासिनो दङ गथ'फोरा उन्दुदों नालाय ओंखायनो आङो सिरि सिरि रायलायदों उफाय गैया नङाबा आरो रेडिमेड सिखानांगौबा बेखौ बुरखायनो हाया जादों बे साननैसो बिराद आलोरमालि जाबाय लोमजानायनि उननिफ्रायनो बिदिनो जाखायो होनदों गिदिरफ्राबो जे लोमजाबाथाय बिदिनो जायो होननानै बिराद अनजानो लुबैयो मायो गाबो एसेयावनो सहायनांसिगोन मैयाथ' उन्दुनोनो मोनाखै आङो हराव नै खावसेखौ दोनहांबायानो आङो नै फुरा रुमा बिदि जानानै दङ अबस्थाया नै बेखिना जिया एसे रानफुनला जानानै दङ बेखौ दायो लामनानै दोनबावनांसिगोन फांखायावनो ओमफ्राय बेखौबो बिदिनो थाथोंसै ओमफ्राय नै बेफोरखौ एसे मोजाङै सिजिलाव दोननोसै बेखौ खनबाय बेखौ दायो दोननांसिगोन बेहाय बिसिनि वार्डरबा नै बिदि जानानै दङ आरोना मोजां खालामबावनांगोन मोजाङै खननायानो जायाखैनो गोबाव जाथारबाय समखौनो मोना नालाय खोमसियावब्लाबो मावनांगोन लाइट होबाथाय बिसोर सिरि मोनगोन नालाय ओंखायनो नै सायखंबो ओंखारलाय लांदों डन्ट माइन्ड हा जेब्लासिम आङो रुमफोरखौ मोजां खालामा अब्लासिम उन्दुआ मेंदों बिराद मेंदों आङो बाट गावनि गोसोनि बायदि लुबैनाय बायदि जायाबा उन्दुनाय जानाय नङा आरोना माने हासबेन्डआ मावबाबो आङो मावफिनखाथारगोन आरो आंनि लुबैनाय बायदि जायाबा मोनथिया मानोथाय आं बिदिनो आरोना सिगांनिफ्रायनो गावनि लुबैनाय बायदि जाथारनांगोन आरो किटसेनावबो बेबायदिनो किटसेनखौबो गावनि लुबैनाय बायदि जायाबाथाय बालायलाङो सिजिल जानांगौ आरोना जायखिजाया मावनो थाखाय मोजां गाव थानाय न'खौनो बिराद समायना लुनानै लाबा मानसिया माने गोसोआबो सान्थि जायो आरोना न'आ ओरैबायदि जानांगौ जेराव माने थानानै मोजां मोनो बबेनिफ्राय फैब्लाथाय माने गावनि मेंनाय गोसोखौ माने सान्थि होनो थाखाय माया गोनांथि न'आ गोनांथि आरो बे न'आ जुदि समायना साफा जायो अब्ला माने गोसोआ ओरैनोब्लाबो मोजां जायो आरो मेंनायाबो खारो आङो दाखालि अबेबा नुदोंमोन आरोना जे माने सोर ओरैबायदि मानसि दङ जाय माने अबावबा थांब्लाबो माने गावनि रुमखौ साफा खालामखानानैसो थाङो बे लिस्टआव आंबो गोलैयो माने फैनानैहाय आङो मैला जानायखौ नायनानै थानो हाया बेबायदिनो किटसेनावहायबो हराव जुदि जाखान्दाखौ आङो सुनानै दोननो मोना अब्ला आङो नेक्स्ट दे फुङावहाय मावनोबो बायो आरो बोरैबा मोनो गोसोखौ मोजां मोना आरोना ओंखायनो हरावनो पुरा साखोन सिखोन खालामनानै दोननो मोनबासो आंनि गोसोआ सान्ति जायो नोंथांमोनाबो बेबायदि जायो नामा कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो बांसिनानो जों हिन्जावफोरा बेबायदि नालाय आं सानो नोंथांमोनाबो बेबायदिनियानो जाहांबाय दासो सासेया सिरि मोन्दोंमोन रिधिमाया गाबदोंमोन ओमफ्राय बिफाया बानानैहाय गाइखेर दौनानैहाय फुथुफिनबाय बे समावहायनो जोङो ओंखाम जानानै लानोसै उखैयाखैमोन ओंखाम बाट जाना लानांसिगोन मानो होनबा बिसोर उन्दुनाय समावनो जाना लायाबा जों मोनजानाय नङा आरो आं बिराद उन्दुनो ओंखारदों मैयानिफ्रायनो माने मेगन मोदै जाबाय थादोंमोन नालाय ओंखायनो उन्दुनो ओंखारगासिनो दायो दा उन्दुनानै लानांगोन नङाबा दाहाय सिरि मोनब्ला गैलालाय उन्दुनो मोननाय नंला आरोना मैयाबो 10थानिफ्रायनो सिरि मोननानैहाय दसे उन्दुलाय दसे सिखारलाय बिदि खालामबाय थाबाय रिधिमाया हरनि 1थायावहाय उन्दुबाय बेबो आङो सफायावहाय बानानैसो ओरै गोलाव जानानै उन्दुबाय आरो ओमफ्राय 3थायाव सिखारनानै आङो बिसिनायाव दोनबाय 3थायाव दोननायनि उनावहाय दसे उनावहाय फिन सिरि मोनलायबाय सिरि मोननायावहाय फिन आं बेखौ गाइखेर दौनानैहाय फुथुबाय बेनि उनावहाय जाखाबायानोसै जोङो थांनो बे जन्दिस जारिनो बेनि उनाव जन्दिस जारिहैबाय जारिनानै फैनायनि उनावसो एसे गोबाव उन्दुबाय आरोना बिसोरो दायो जोङो जानानै लाग्रोनोसै गथ'फोर लोमजायोब्ला जा खस्थ' जायो जोंनि खस्थ'आथ' बादानो गथ'फोरा जा खस्थ' मोनो बिसोरनि खस्थ'खौ नुनानैहाय माने मा खालामगोन मा थागोन जालायलाङो गाबनोसो ओंखारलायलाङो नाथाय गाबोब्लाथ' जेबो सलुसन ओंखाराना ओंखायनो गावनि गोसोखौ हमथानानैहाय सलुसन नागिरनो गोनां जायो माने ओरैबायदि गाबो मोनायाव गाबोब्ला माने मा खालामनो मा थानो जालायलाङो आरोना बेहाबा मा जादों खिन्थानोबो रोङा मानोबो रोङा उदै सादोंसो ना मारैबा मोन्दों जेबो हमनो हाया गथ'फोरखौ रोजा फैलाय आं मोनसे कुइसन सोंनो नोंनो मेंनायाथ' नोंबो मेंदों आंबो मेंदों ओंखायनो सोंसै आरोना बिफा जानानै मारै मोनखो बिफा जानानै मा मोननो मारै मोनखो बिफा जानानै बिफा बायदि मोनबाय आं बेखौ सोङाखैब्रा मारै मोनदों माने लाइक दे बुंब्रा मारै मोनदों आं बुङालै आं नायगोनल' आं मानो नोंनाव सोङो आङो बेबायदि एन्सार मोननो थाखायनो सोङो नामा आङो बुंब्रा फाग्ला बुङोब्रा नोंलाय बाबायसो नोंनाव कुइसन सोंनोनो लास्ट सोंदां मारै मोनदों बोलो नाङो बिराद बोलो बिफा जानोसैबो सानैनि
मोनसेयावनो नामा मोनसेयावनो सानै डिफारेन्स दङ आरोना खोथाया जोंना खेबसेनो सानै खेबसेयावनो सानै जायो एनार्जिया सानसेयाव पइन्ट जाखायो दं आंथ' खोनादों ट्रिप्लेटबो जानाय ट्रिप्लेटआ खम खस्थ' जादों होमबा ना बिमा बिफा नांलायलायो बिसोरो हाख'नाय माय गड खर'आनो जोंना मा जायो दा नै सानैखौ मेंनायनि माने जोङो गथ'फोर देरबासो एसे गावखौ नायनो मोनसिगोन खोमा माने गैयाना ग्ल'आनो गैला आयना दामि बायनांसिगोन ओइ आयना होननायाव मोनसे खोथा गोसोआव फैदों आयनाखौ आङो दिनैसो मोजाङै नायबायब्रा ओमफ्राय मोखाङाथ' मारै जानानै दङ माबायदिमोन नायनाया आयनाया मोजांथार ना आंना सेस माबाबो ओंखारजोबनानै दङ माथो मोखाङाव माइसुम नुलायलायाखैमोन आङो ओमफ्राय आखायावबो माइसुम बेरनाय दङ बिसोरखौ जेराव माने फुथुनानै लायो खर'आ थायोना बेखिनियावहाय ओमफ्राय जों सानदोंखि गथ'फ्रा एसे देरबाथाय जिमाव थाङो नामा होननानै समखौबा मोनगोन ना मोना मोनगोन मानो मोना जानो एसे देरबानो स्र' जागोन ना थांनांगोन जिमाव थांनांगोन माने जोङो गोरा खामानि मावा नालाय गोदोनि दिननि खोथाया आलदामोन दानि दिननि खोथाया आलदा माने सोलायलांबाय थायो ना आंहाथ' बोरायखायाखैलै गावखौनो सेंग्रा गोरलै सानदों नामा नोङो गावहा जेबो माने साइनबर्ड गैयाथ' हौवाफोरना हाबा जानायखौ मारै मोनथिनोथाय जोंनाथ' साइनबर्ड थाखायो नै गोजौआवहाय एक्सुवेलि नोंसिनावबो साइनबर्ड थानांगौ हाबा जानाय होननानै मा खालामबा जागोन खावख्लाबसो सिनसै खावख्लाबसो सिनबाय मा हाबा जानाय नुनो नङा नों मोनसे खामानि मावदो खानायखौनो मेरिट होननानैहाय सिनदो सकल पे पता चलता है ना मा होनदोंमोन दुखु जाखायो हौवाफ्रा हाबा जानाय हौवाफ्रा दुखु जाखायो ओमफ्राय जों बिराद खुसि आरोना जायखिजाया आं नोंथांमोननि सिगाङावहाय दिनै मोनसे खोथा फोरमायनो सानो आरोना जे माने गथ'खौ माला लानांगौ गथ'खौ अब्लासो जेब्ला नोंथांमोना फुल्लि प्रिपेयार्ड माने रेडि आरोना नोंथांमोना गावनि उन्दुनायखौ सेक्रिफाइस खालामनो रेडि पार्टनारजोंहाय गोरोबलायनानैहाय गथ'फोरखौ खांनो थाखाय रेडि जायो अब्लासो आरो बेनि बादैबो बयनिख्रुइबो गोनांथिसिन होननानै आं सानोखि माने इक'नमिकेलि स्ट्रं जाथारनांगोन जेब्ला नोंथाङा सानो जे इक'नमिकेलि आं रेडि अब्लानो नोंथांमोना गथ' लानायखौ साननो हायो मेन्टेलि इमसनेलि फारफ्रोमथिंजायनिफ्रायनो जोङो जेब्ला स्ट्रं जायो अब्लानो जोङो गथ' लानायनि खोथाखौ साननो हायो बेखौ माने आङो जोंनि एक्सपिरियेन्सनिफ्राय बुंदों जोङो सासेनि थाखाय रेडि होननानै सानोमोन बाट ना सानै जाहैबाय ना जोङो माने इक'नमिकेलिबो एसे माने खस्थ' मोनदों आरोना जों रेडि नङामोन बेनि थाखाय बाट इसोरा हरबाय जेला जोङो माने गावखौनो गाव माने रेडि खालामनो गोनां जाहैबाय आरो लास्टावहाय दायो थिगानो दङ गासिबो थिग जाहांबाय दायो गथ' गथायखौ इयुनावहाय माबायदि फोरोंनो माबायदिहाय सामलायलांनो बेनि खोथाखौ जोङो दायो साननांसिगोन आरो सानगासिनो दङ नोंथांमोननि बोर थायोब्ला जोङो बेखिनिखौबो बारग'लांहोनो हागोन गथ'फोरखौबो मोजां सोलोंथाइ होनो हागोन बिसोरखौ मोजाङै खांनो बानो हागोन आं बेखौनो बुंनो सानबाय आरो नोंथांमोना जेब्ला माने इक'नमिकेलि मेन्टेलि इमसनेलि माने फारफ्रोमथिंजायनिफ्रायनो रेडि जायो अब्ला माने गथ' लानाय खोथाखौ साननो हागोन गथ' लानाया माने गोरलै खामानि नङा गथ'खौ फेदेरनाय फोलावनाय बे गोरलै खामानि नङा बेखौ माने दायो बिमा बिफा जानानै जोङो हमनो हाबाय गोदोथ' मोनथियामोन इजि होननानै सानोमोन बाट इट्स नट इजि गथ' खांनायनि बेलायावहाय बुंनोसै गथ' खांनायनि बेलायाव ओरैबायदि माने गथ'फोराथ' जेबो बुंनो रोङा बे समावहाय बिसोरखौ बुजिनाया ओरैबायदि गोरा नोङो माने थाबाय थायोब्लासो हमनो हागोन आरोना गथ'आ दै गांदों गथ'आ खिनो ओंखारदों बिदि आरोना बुजिनाया बिराद गोब्राब ओमफ्राय मेगन मोदैयाथ' ओरैबायदि जाखायो बुंनो नांला मेगन मोदैनि थाखायनो नोंहा नांलाय खमलायबो जानो हागौ माने बुजिलायिबो जानो हागौ जोंहाबो जादोंमोन एसे एसेयावनो रागा जोंनाय मानाय बियो माखौबा बुंगोन आं माखौबा बुंगोन बुजि मोनलायै जाखाथारो मानो होनबा मेगन मोदै जायोब्ला माने साननो हनो हानाय माबाया खम जालाङो आरोना ओमफ्राय सानसे मेगन मोदै खालामब्लानो नोङो सप्ता खनसेनि मेगन मोदै खालामनाय बायदि जायो बिदि होनो आरोना ओरैबायदि जाखादोंमोन माने 1 आवारनि गेजेर गेजेरनो आङो गाइखेर होनो गोनां जायोमोन नालाय गथ' सानैनो ओंखायनो आङो एसेबो उन्दुनो मोनाखैमोन 3 months थ' पुरा उन्दुनो मोनखायाखैमोन बेबायदि
आंनि खर'आनो गाज्रि जादोंमोन बे समावहाय आरो आंहा बेबायदि मेगन मोदै खालामनायनि हुदायानो गैयामोन सिख्ला समनिफ्रायनो मालायफोरा ओरैबायदि मेगन मोदै खालामनो हायोना फरायनाय समावहायबो खालामनो हाखाथारामोन बाट बे समावहाय खालामनो गोनां जाबाय बेबो माने एसेबो मोजां उन्दुनो मोनामोन जाखांबाय जाखांनानै नै एभरिडे रिचुवेल आफ्टार डिनार ओमफ्राय मा होनगोन लान्च ब्रेकफास्ट जोंनाथ' ओंखाम जाजोबखायो बर'फोरना माने ब्रेकफास्टबाबो ओंखाम लान्चबाबो ओंखाम डिनारबाबोथ' ओंखामानोसै ओंखायनो बे जाहैबाय आंनि रिचुवेल ओंखाम जाखांनायनि उनावहाय गय जानाया बिथाङाबो जायो ओमफ्राय दायो आङो बिराद उन्दुनोबो ओंखारथारबाय ओंखायनो ब्लगखौ आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन गुबुन मोनसे ब्लगाव दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय